आसाम सरकारा आसाम सुक्तिनि 6 नम्बर क्लज बे दफाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना दिनै थांखि लादों आरो बे आसाम सुक्तिनि गासै 40टा जिखिनि बेयाव स्टेट गभर्नमेन्टआ मावनो गोनां बिप्लब शर्मा जि कमिटि दंमोन बे कमिटिया जि रिकमेन्डेसन होदों बेखौ मावनो थाखाय आसाम सरकारा आवगायगासिनो दं आरो भारत सरकार आरो आसाम सरकार जयेन्टलि मावनो गोनां बिथिङा जाबाय गासै 12टा मोन 12 आरो लोगोसेनो मोन 15 बिथिङा जाहैबाय भारत सरकारनि मावनो गोनां बे प्रतिवेदनाव बेबायदि मेनसन खालामनाय दङ दा थोंजोङै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिया आसाम सुक्तिजों थोंजों लोब्बा गैयाब्लाबो नाथाय बे गोरोबथाखौ मावफुंनो नागिरनायनि बेलायाव बा आसाम सरकारा जिहेतु नैबे अनगोइं जि बाजेट सेसन फैबाय थानाय 10 मार्चआव माने आसामनि जि 2025-26 नि जि बाजेट सेसन जागोन बे बाजेट सेसनाव बिथांमोना माखासे सुक्तियाव मख'नाय 6 नम्बर दफानि जिखिनि असमिया हारिनि जे रैखा कवचनि बाथ्रा लिरदों बेयाव लेजिस्लेटिभ बिथांमोननि माने जि कन्स्टिट्यूशनल जि सेफगार्डनि बाथ्रा लिरदोंमोन आरो बे खोथायाव असमिया हारिनि रैखा कवच आरो असमिया हारि माने सोरखौ बुंनाय जायो आरो बिनि डेफिनेशना मा बे बाथ्राखौ लानानै थांनाय समफोराव गोबां डिबेट डिस्कासन जादोंमोन आरो प्रणब गगৈ आसामनि बै समनि स्पिकार बिथाङा गासै आसामनि गुबुन गुबुन हारिसाफोरनि आफादफोरखौ लानानै गौथुमफोरखौ लानानै एकाडेमिशियान इन्टेलेक्चुयेलफोरखौ लानानै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि हाउसआव बिथाङा मिटिं जिरायदोंमोन आरो जिखिनि ट्राइबेल अर्गेनाइजेशनफोर दङ इन्डिजिनियास अर्गेनाइजेशनफोर दङ बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो बेयाव मोनसे टार्म दिहुननाय जादोंमोन जे रैखा कवचनि बाथ्रा बुंदों बे रैखा कवचनिफ्राय जाहाथे बेयाव थानाय इन्डिजिनियास मानसि बेयाव थानाय ट्राइबेल बे रावबो जाहाथे बेनिफ्राय बन्चित जाया आरो गावबा गावनि आइडेन्टिटियाबो बेयाव हारिनि जिखिनि आइडेन्टिटि गावबा गाव जि सिनायथि जि परिचय जि मर्यादा बे मालाबाबो जाहाथे डाइल्युट जाया आरो बेखायनो बिप्लब शर्मा आयगनि बे प्रतिवेदनाव रोखायै बेखौ लिरनानै दोनदों जे इन्डिजिनियास ट्राइबेल इन्डिजिनियास एसामिस आरो आदार इन्डिजिनियास पिपल अफ आसाम बे मोनथाम बिथिंखौ डिफाइन खालामनानै रैखा कवचनि टार्म्स अफ रेफारेन्सखौ बेयाव बानायनाय जादों दा बे मोनसे आलादा बिथिं दिनै आङो फोरमायनो नागिरनाया जाहैबाय जे रिसेन्टलि अल आसाम स्टुडेन्ट इउनियनजों आरो लोगोसेनो आसाम सरकारजों मोनसे सावरायनाय जादों बे सावरायनायनि बेलायाव थांनाय सेप्टेम्बर 2024 नि 27 सेप्टेम्बराव खेबसे रायलायनाय जादों आरो दाख्लैबावै फेब्रुवारि दाननि साननि सिगाङाव बिथांमोना खेबसेबाव रायलायबावदों दा बे रायलायनायाव असमिया रावखौ आसामनि ब्रह्मपुत्र भेलियाव जिखिनि प्राइवेट स्कुल दङ स्टेट बोर्डआनो जा सेन्ट्रेल बोर्डआनो जा बे प्राइवेट इंलिश मीडियम स्कुलाव कम्पालसरी खालामनायनि बाथ्राखौ बेयाव 1 नम्बराव बुंनाय जादों 2 नम्बराव बर' आरो असमिया 1 नम्बराव बर' आरो 2 नम्बराव असमिया बिटिआरआव बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन प्राइवेट इंलिश मीडियम स्कुलाव बेखौ बुंनाय जादों दा बे खोथाखौ लानानै जोंनियाव गोसोआव माखासे एनालाइसिस माखासे एसेसमेन्ट बे बाथ्राया फैदों जिहेतु बर' रावा आरो बर' मिडियामा दिनै क्लास 12 सिम दङ देग्लाय 12 नि आनजाद होबाय आरो बे रावजों दिनै डिग्रियाव आरो मास्टार डिग्रियाव दिनै माने जोङो फरायनो हानायनि स्कपखौ मोनबाय गुबुन गुबुन इउनिभार्सिटियाव डिब्रुगड़आव दङ गुवाहाटीयाव दङ कटन इउनिभार्सिटियाव दङ गुवाहाटी इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालियाव बेखौ गायसननायनि थाखाय इभेन दिल्ली इउनिभार्सिटियावबो बेखौ गायसननायनि थाखाय जों हाबा मावबाय थादों दा बेबायदि समाव बे खोथाखौ लानानै अल आसाम स्टुडेन्ट इउनियनखौ जोङो बिथांमोनजों सावरायनाय जादों बिथांमोना जोंखौ हांख्रायदों आरो मोनसे इनफर्मेल डिस्कासनाव
बे खोथाखौ जोङो प्रेसार खालामनाय जादों आरो बिथांमोना बेखौ एग्रिबो जादों आरो बे एग्रिड पइन्टखौ लानानै सरकारनिसिम जिहेतु बे खोथाया बै प्रतिवेदनाव रोखायै लिरनाय गैया दा बेखायनो बर' मिडियाम आरो बर' राव आरो बर' साबजेक्ट फरायनो मोननायनि बेलायाव वान अफ द साबजेक्ट इंराजी बिजोङाव जायफोर बर' स्टुडेन्टफोरा फरायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे कम्पालसरि फरायनो गोनां जाया असमियाखौ फरायनो थाखाय जाय जेरै चइस खालामनो हायो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु बर' स्टुडेन्टफोरनि थाखाय ब्रह्मपुत्र भेलियानो जा लखिमपुर धेमाजिनिफ्राय लानानै गुवाहाटीनिफ्राय लानानै नगाव मरिगावनिफ्राय लानानै आदार देन बराक भेलि आरो माने कार्बि आंलं आरो डिमा हासावा जिहेतु डिसिसनाव फैथ'वाखै दा बेखायनो ब्रह्मपुत्र भेलियाव आरो बिटिआरआव बर' फरायसा फरायसुलिफ्रा गावबा गावनि गोसो मथे गाव गार्जेनफोरा बर' साबजेक्ट फरायनो मोननायनि स्कपखौ बिथांमोना मोनगोन बे खोथाखौ लानानै मोनसे एग्रिड पइन्टआव फैदों दा बेखायनो बिथांमोननि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों बर' राव बर' मिडियाम आरो बर' साबजेक्टआ कुनु कारनाव जाहाथे खैफोदाव गोलैया बे खोथाखौबो बिथांमोना नोजोर बोदों आरो बे मेटारफ्रा जिहेतु भेरि माच सेन्सिटिभ दा बेखायनो गोलाव समनि जे जोंनि मोनसे कनफ्लिक्ट जोंनि मोनसे डिफारेन्स बे खोथाफोरखौ लानानै जिहेतु जाबोदोंमोन दा बेखौ मोनसे सावरायनायनि लेभेलाव दिनै मोनसे माने समाधाननि लामायाव बेयो फैदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव बर' हारिया बा जोंनि गोरों गोराफोरा बेफोर खोथाखौ माइन्डलि स्टाडि खालामनानै जोंनो अपिनियन बिल्ड खालामनाय बिनि फिडबेक आरो बिनि आइडियासफोरखौ होलांनांगौ होननानै आङो बयखौबो खावलायदों आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे थांनाय 2023 कभिडनि उनाव आसाम सरकारा नेशनेल एजुकेशन पलिसी राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव जिहेतु बेयाव मादार टां मिडियामखौ फरायनो मोननायनि थाखाय बेयाव रोखायै लिरनाय जादों किन्तु आसाम सरकारा मोनसे बेयाव प्रपोजल लाबोदोंमोन आरो बेयाव कम्पालसरिबो खालामबायमोन जे आसामाव जेसेबां सरकारि स्कुल दङ बा गुबुन गुबुन लेभेलनि स्कुल दङ बे स्कुलफोराव क्लास 6, 7 आरो 8 आव इंराजीखौ मेथ्स आरो साइन्सनि थाखाय कम्पालसरि खालामगोन बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादजों जयै सावरायनानै जों गोख्रोङै स्टेन्ड होदोंमोन आरो अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसाम साहित्य सभायाबो स्टेन्ड होदों किन्तु फैयै फैयै मोनसे लेभेलाव आसु आरो आसाम साहित्य सभाया गावसोरनि स्टेन्डआव दङब्लाबो बिथांमोननिफ्राय जिखिनि मजबुत मोनसे स्टेन्ड होनानै डिफेन्सिभ होनानै हाबा मावनांगौ बिथांमोना बहाबा नङा बहाबा एसे लेहेम जालांदोंमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बेखौ नागाराखैमोन दा बेखायनो जोङो बे बेलायावबो साक्सेस जादों दिनै नेशनेल एजुकेशन पलिसीनि आधाराव आसामनि टेक्सट बुकआ प्रिपेयार जाबाय क्लास 6 आरो 7 नि थाखाय दिनैनि समाव बर'जों इंराजी एसामिसजों इंराजी माने बाइलिंगुअल टेक्स्ट बुक जोङो मोननो हादों आरो बर'जों लोगोसे इंराजीखौ रिफारेन्स हिसाबै जिहेतु साइन्स आरो मेथामेटिक्सआ बिनि टार्मिनोलजिफ्रा मेक्सिमाम माने इंराजीखौनो बाहायो नाथाय जों गावनि मादार टांजों फरायनानै गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानानै गुन गोनां सोलोंथाइ लानायनि बिथिंखौ जों जेब्लाबो फोथायो आरो जों जेब्लाबो बेखौ गायसनबोदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि स्टेन्डजोंसो दिनै आल्टिमेटलि जोंनि मिडियाम जोंनि बिमानि राव बर' रावखौ जोङो लाखिनायनि लोगोसेयैनो असमिया रावखौबो बिथांमोना जोंनि बोलोजोंसो लाखिलांनो हानायनि मोनसे मर्यादाखौ दिनै मोननो हादों होननानै बुंबाबो जों खम बुंनाय जाया दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि मावथि लोगो नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि राव आरो जोंनि मिडियाम बेखौ लानानै जोङो जेब्लायबो गोख्रोङै जोङो रल लाबोदों हाबा मावबोदों आरो आसाम सुक्तिनि दफाखौ मावफुंनो थांनायाव सरकारनि जिखिनि माने रड मेप आरो जायफोर सुक्ति खालामग्रा आफाद स्टेक होल्डार बिथांमोननि रड मेपआव जोंनि राव जोंनि मिडियाम आरो जोंनि जि कालचार बे मालाबाबो जाहाथे बेयो जेंनायाव गोलैया बेखौ लानानै जों मर कनसार्न आरो बिथांमोनाबो
थांनाय समाव जिफोर माने कनफ्लिक्ट जालांबाय जिहेतु कठोर जातीयताबादी चेतना आरो सिन्ताजों बिथांमोनाबो खामानि मावबोदों आरो जोंबो खामानि मावदों आरो बे जातीयताबादीनि कठोर जि मोनसे बिश्वास आरो हाबा मावनायनि थाखायनो बै समाव सोरनिबा जातीयताबादाव सोरबाया गादबनो नासयनो आरो सोबख'नो नागिरनायावनो जोंनि कनफ्लिक्टआ आरम्भ जादोंमोन दा बेखौ लानानै बिथांमोनाबो मर कनसियास जादों आरो बे बिथिङाव बिथांमोनखौ धन्यबादबो होनांगोन मानो होननानै बुङोब्ला जारिमिनाव जुदि जों नायोब्ला बिथांमोना बिथांमोननि इन्ट्रेस्टआव खामानि मावोब्लाबो जों जोंनि इन्ट्रेस्टआव खामानि मावोब्लाबो माखासे कमन इन्ट्रेस्ट आरो कमन एजेन्डाखौ लानानै जेब्ला बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय जादोंमोन 1992 मायथाइयाव जिहेतु एबसुनि जारिमिनखौ जों दिनै लिरबाय थादों आरो बेयाव तथ्यआ बुङो डाटाया बुङो जे दिल्लीनि बर्ड क्लाबाव जेला आसामाव जि इनाय अनागार बर'फोरनि सायाव जानाय जाथायफोरखौ लानानै बेयाव मोनसे सुबुं दिन्थिफुंनाय बा सुबुं गमानि हाबाफारि जादोंमोन बे हाबाफारियाव बै समनि आसुनि गाहाय नेहाथारि आथिखालाव आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सुमोजल कुमार भट्टाचार्यआ बै बर्ड क्लाबनि जानाय सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बिथांनि आफादगिरिनि समाव दैदेननाय बे दिन्थिफुंनायाव बाहागो लानानै बर' जेंना सुस्रांनायनि थाखाय बिथांमोनाबो मदद होदोंमोन आरो इन रिटार्न बिथांमोना बे बिथिंखौबो माने मदद नागिरनानै थांदोंमोन जे आसामनिफ्राय इलिगेल माइग्रेशन इलिगेल इनफिल्ट्रेशन अबैध जिखिनि बेयाव माने माइग्रेशन जादों बांलादेशनिफ्राय बेखौ माने होखारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसुखौ मदद होनांगौ बेबो मोनसे जारिमिनारि बिथिं आरो 2003 नि जि माने बिटिसि सुक्ति गोरोबथा बे गोरोबथायाव जि एकर्ड जानायनि समाव जिहेतु जोंनि ओनसोलाव थानाय बर' नङै सुबुंफोरा बे एकर्डनि उल्थायै हेंथायै खामानि मावदोंमोन आरो बेयाव गोबां माखासे आवाज गोबां माखासे दाबि बे गोरोबथाखौ माने खालामनाङाबा बे गोरोबथाखौ जों गनाया होननानै जिहेतु गोबां खोथा ओंखारदोंमोन बै समावबो खिन्थु अल आसाम स्टुडेन्ट इउनियना आसामनि सार्थखौ नायनानै बर'फोरनो अधिकार होनांगौनि बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना बे बिथिङावबो मरेल सापर्ट होनानै बिथांमोना स्टेन्ड लादोंमोन दा बेखायनो दिनै जों मिजिंथियो जे दुलाराय आसाम फरायसा आफादा बर' हारिनि राव जोंनि बिजों आरो जोंनि कालचाराव मालाबाबो जाहाथे बेबायदि इम्पेक्ट आरो बिथांमोननि जि मोनसे जि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जेंना नुजाया बेखौ लानानै जों बिथांमोनखौ स्पष्टयै बुंदों आरो बिथांमोना बे बिथिङाव नोजोर लाखिदों नाथाय आसाम सरकारनि बिउरोक्रेसि लेभेलनि बा सरकारनि जिखिनि मेसिनारि दङ बे लेभेलाव नटिफिकेशननि बेलायाव जिहेतु आसामाव असमिया सरकारि राव बर'आ लोगो सरकारि राव आरो बियो 19 सिडुलाव संबिधानिक मर्यादा मोननाय लोगो लोगो आसामाव बे सुक्तिनि माने गेजेरजों बियो मर्यादा मोनबाय बे बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा नायनो गोनां दङ खारन आसामनि नटिफिकेशना इंराजि आरो असमियाजों लोगोसे बर'जोंबो जोङो जेराव जेराव बर' रावखौ बाहायनांगौ अफिसियेल एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बे बिथिंखौ आसाम सरकारा नोजोर बोनांगोन आरो बे बिथिङाव जाहाथे बर' रावा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादा मोननायनि उनाव जाहाथे कुनु कारनाव बियो माने बबेबा साइडलाइन खालामनानै गालांजाया बे बिथिंखौबो जोंहा कनसियास जिखिनि जोंनि सिटिजेन दङ इन्टेलेक्सुयेल दङ एकाडेमिशियान दङ जोंहा थुनलाइ आफाद दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बयबो जोङो बे बिथिङाव नोजोर बोनांगोन कारन एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनायाव जाहाथे रावनिबो अधिकार रावनिबो भाषायाव जाहाथे बे जेंनाया नुजाया आं बेखिनिखौ गिबियाव फोरमायबाय आरो 10 मिनिटनि उनाव आं गुबुन मोनसे बिथिंखौ लानानै आं फेसबुक लाइभआव फैफिनगोन गोजोन्थों।